खुलुमबाय आंनि नामा माइनाव बसुमतारी ओमफ्राय आङो बिजनीनि ओमफ्राय प्रेजेन्टलि आं बड'लेण्ड हेपिनेस मिशन होननाय मोनसे बिटिआर गभर्नमेन्टनि फ्लेगशिप मिशनाव एंगेज दङ ओमफ्राय दा बेवहाय जोङो बड'लेण्ड हेपिनेस मिशननि दारै जोङो बिभिन्न स्टेक होल्डार गामियाव कमिउनिटि लेभेल युथ लेभेल वुमेन आरो बिभिन्न स्टेक होल्डारफोरजों जोङो प्रग्राम खुंबाय थादों पिस एन्ड हेपिनेसनि सायाव मानोना जों गोसोआव निजेनो जों हेपिबासो जोङो समाजावबो जोंनि न'खरावबो जोङो हेपिनेसखौ मोनसे जोङो स्प्रेड खालामनो हागोन दा बेखायनो बेवहाय जोङो मिडिया पार्सन जोंनि बिटिआर ओनसोलनि जेसेबां मिडिया पार्सन दङ बिथांमोनखौ जोङो कन्टेक्ट खालामनानै बिथांमोनखौ जोङो बेवहाय साननैनि हाबाफारि लानानै पिस एन्ड हेपिनेसनि सायाव मोनसे प्रग्राम लानाय जादोंमोन दा बेखायनो जोङो बे केम्पासआ दा एन्ड होननाय मोनसे एनजिअनि केम्पास आरो बे केम्पासावहाय बिभिन्न धरननि खामानि जायो थारमाने फार्स्टआनो जाहैबाय वुमेन एम्पावारमेन्टनि सायाव खामानि जायो आरो बिथांमोना एजुकेशननि सायावबो बहुत फकास खालामनानै खामानि मावो जेरै क्वालिटी एजुकेशननि सायाव फकास खालामो आरो दा बाहेरायाव मोनसे केम्प सोलिबाय थादों जायनाखि मेन्टेल हेल्थ केम्प लवार आसामाव मेन्टेल हेल्थ केम्प मेन्टेल हेल्थ ट्रिटमेन्टनि बिदि जेबो बेबस्था जेरावबो गैया बेखायनो बे केम्पआव माने थांनाय more than 20 इयार्सनिफ्रायनो बिथांमोना मेन्टेल हेल्थ केम्प खौ अर्गानाइज खालामो आरो बेवहाय खोब दुखुनांथाव खोथाबो जेनेबा माने पेशेन्टसफ्रा बांसिन बारायलांगासिनोसो दा बेखायनो बेखौ हमदांनो मोनोदि माने मानसिनि गोसोआव बा पिस एन्ड हेपिनेसनि बुहुत मा होननांगोन मिसिं जानानै दं बायदि मोनो आरो बिथांमोनखौ नुयोब्ला दा बेखायनो जोंनि मोनसे नाजानाय दा मिडियानि मानसिफोरखौबो जों बेखायनो लेंहरदों जोंनि मोनसे नाजानाय जे जों गासिबो मानसिफ्रानो लोगो नांनानै माने हारसिंथ' अनलि बिटिआर गभर्नमेन्टआ काउन्सिलाथ' हाया बेखौ बेखायनो गासिबो समाजनि मानसिफोरखौ गासिबो मानसिफोरखौ लोगो लानानै जाहाथे जोङो मोनसे पिस एन्ड हेपिनेसनि मोनसे समाज गोग्गो समाज जों दानो हायो नामा बिनि जों मोनसे सेस्था लानानै जों बे प्रग्रामखौ लानाय जादों थेंक इउ बेजों लोगोसे बेवहाय जोङो एन्डनि जि प्रग्राम दङ बेहाय माखासे माने जि दानाय लुनायनिबो माबायदि खालामो बे बेवहाय बिथांमोना जिहेतु आं सिगां बुंदोंमोन वुमेन एम्पावारमेन्टनि खामानि मावो वुमेन एम्पावारमेन्टनि मोनसे बिराद गिदिर कम्पनेन्टआ जाहैबाय इक'नमिक इन्डिपेन्डेन्स दा बेवहाय जिहेतु जोंनि बर' आइजोफोरा दानाय लुनायाव बहुत एक्सपार्ट बुंनो थाङोबा वान अफ द मोस्ट एक्सपार्ट कमिउनिटिस होननानै बुंनांगोन बर' वुमेनफोरखौ दा बेखायनो जिहेतु स्किला जोंनावहाय दंखायो दानाय लुनायनि स्किला दंखायो दा बेखायनो बेवहाय उइभिं सेन्टार मोनसे दङ बेवहाय मा खालामो बिथांमोना शीट बानायो प्लेन शीट बानायो बेवहाय प्लेन शीट बानायनानै मोनसे स्ट'र दङ स्ट'रावहाय लांनानै बिथांमोना कुर्ति बानायो हौवाफोरनि थाखाय शार्ट बानायो आरो बिभिन्न धरननि मा होनो डिजाइन लानानै बिथांमोना बानायो डिजाइनारफोरबो फैबाय थाखायो बियो सापागुरियाव दङ बेखौ आगर दाग्रा आफाद होननानै मोनसे दङ स्ट'र ओमफ्राय बेनि प्रडाक्टआ बिभिन्न देश बिदेशावबो थाङो थ' बेखायनो मोनसे माने बिराद गिदिर स्टेप बिथांमोना लादों माने आइजोफोरखौ जौगाहोनायनि थाखाय दा बेखायनो आंनि मोनसे गुरै खावलायनाय रायजोफोरनिसिम जोंनि चिरां बायदि जायगायावबो जे मोनसे एफाग्राब मोजां मोनसे इनिशिएटिभ दङ उइभिं सेन्टार बिराद मोजां बिथांमोना आइजोफोर दङ बेवहाय आरो बेखायनो आं खावलायो जोंनि बिटिआरनि रायजोफोरखौ अननानै माब्लाबा नोंथांमोना फैनानै नायफैनो हागोन माबायदियै बिथांमोना माने जौगानायनि फारसे खामानि मावगासिनो दङ थेंक इउ